गुड मर्निं गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथां बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनै आंनि भिडिअ'आनो जागोन बाथ्रा बार अखा फैदों आरोना हराव नै बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेखौनो खोन्थिसिगोन आं दिनै नै कारेन्ट खुन्थाया एखेबारे लाइन टर्च जजोब्बाय आरोना लाइनानो सानबासो फैनाय नङा बायसा मोन्दों आरोना माने एखेबारे जाखादों नै आरो दंफाङा माने गोजौनिफ्राय मुस्रायनानै लामायाव गोलैदों आरोना ओमफ्राय ट्रेक्टरा फासिनानै दङ बेयाव मार गोसाथार फैदोंमोन आरोना लोगोफोर दंफां लाइफांफोरा आलाय सिलाय बायजोबदों ओमफ्राय लामायाव बिराद दंफां लाइफां गोलैसिनदों आरोना ओमफ्राय जोंहानि न'आवबो बायदों आरोना लोगोफोर नैबेबो लामायावनो मार जखादों आरोना ससेयावनो माने दोंब्रै दोंबा गाहाम बिदि जखादों लाइन तारा जोंहाना थाइजौ माखासे सोरिजोबदों आरोना ओमफ्राय माने खुरनानै बाल्थिंसे मोनखादों ओमफ्राय जोंहाना बोरमा गन्द्राखौबो होसिनदों आरोना लोगोफोर नायबानो जाबाय मार आलाय सिलाय गाज्रि जाखादों आरोना स' गाइस आंनि दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना माबायसा मोन्दों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बिदिबा उननि भिडिअ' लोगो मोनफिनसिगोन आरोना बिदिबा बाय